खुलुमबाय इनसाइडेनि बर'आव आं नोंथांमोनखौ बरायबाय। धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि ब्रैथि नै बोसोरारि जथुम्मा आरो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 16थि नै बोसोरारि जथुम्मा लोगोसे सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि नैथि नै बोसोरारि जथुम्मानि लाइ खुन्थिया एबा गोजोननि खुन्थियाखौ दिनै डेकापाम मिसिं ख्रिस्टि भबननि लांगोनायाव गायसनबाय। बोहैथि बोसोरनि फैगौ 18 आरो 19 डिसेम्बराव खुंजानो गोनां बे जथुम्मानि लाइ खुन्थियाखौ एसबि बर' गोजौ फरायसालिनि लोगो गाहाय फोरोंगिरि ललित चन्द्र बर'नि आखाइजों गायसननाय जायो। लोगोसेनो बे हाबाफारिनि गेजेरजों खुंनो गोनां जथुम्मानि सायाव रायजोफोरखौ लानानै गुवारै सावरायनाय जायो। गुबुन फारसेथिं बानजाय आफादनि आफादगिरि भबेन बसुमतारिया दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबायदि बुङो। लाइ खुन्था गायसनबाय दिनै मा हाबाफारि लानो सावरायगोन आरो बे मिटिंखौ माला लानाय जादों? गिबियाव आं खौरांगिरि नोंथांमोननिसिम साबायखर बावग्रोनाय थाबाय। जोंहा दिनै इसोर आनान गसाइनि अननायाव आरो सिमेन्ट सानजारि रायजो आरो सिमेन्ट सानजारि सोनाबनि गासै रायजोफोरनि मददजों जोङो फैगौ 18-19 डिसेम्बर 2021 मायथाइनि बे साननैनि हाबाफारि लानानै मोनसे गुवारै मोनसे मेल खुंनो नागिरदों। बे जाबाय धेमाजि जिल्ला UBPO आरो धेमाजि जिल्ला UBPO आबोब आरो सानजा सानजारि सिमेन्ट आन्सलिक कमिटि बे मोनथामजों सरजाबनानै मोनसे जोङो जथुम्मा खुंनो लादों। जाहाथे बे जथुम्माया मोजाङै मोजां जाफुंसारो बेखौ नोजोर बोनायजों लोगोसे दिनै आरो बे आफादजों लोब्बा लाखिनानै जोङो बे सायनासालिनि गाहाय खुन्थियाखौ जोङो दिनै गायसननाय जादों। आरो दिनै बे फैबाय थानाय सानाव जा खुंनो लानाय मेल बेखौनो माबायदि प्रसेसजों जों थाङोब्ला मोजाङै मोजां खुंफुंलांनो हागोन बेखौनो नोजोर बोनानै दिनै गासै रायजोफोरखौ लिंहरनानै दिनै मोनसे सावरायमा मेल खुंनो लादों। जाहाथे बेबो मोजाङै मोजां जाफुंसारलाङो बेखौनो आं आफा इसोर आनान गसाइनिसिम आर'ज गाबो आरो गासै रायजोफोरनि मददखौ हास्थायनानै दिनैनि जा खुंनो लानाय मिटिं बे मोजाङै मोजां जाफुंसारलांगोन बेखौ आङो मिजिंथिनानै नोंथांमोननिसिम बे सुंद' जा फोरमायनो गोनां बेखौ आं फोरमायनाय जाबाय। गाहाय खुन्था गायसननो आलासि लिंना लाबोदोंमोन दिनै जा लाइ खुन्था गायसननायाव जों आलासि महरै जोंहा एसबि बड' गेजेर आरो गोजौ फरायसालिनि सासे लेङाइ फोरोंगिरि मानगोनां मुस्रि गेवलां ललित चन्द्र बर' सारखौ जोङो हांख्रायनानै लाबोनाय जादोंमोन आरो सारनि हेफाजाबजोंनो दिनै जा लाइ खुन्थिया गायसननाय जों बे हाबाफारिखौ इतिमध्य जोङो मावखांनाय जाबाय आरोखि।